मा बिखायानो थोर मावदो नोंना फैनाय नायनि बादि बिखा थोर मावदो नोंनि बिखा थोर मावदोंमोन ने बिखाखौनो थोर मावनो मोनखाथारदो नों जेरैना मानो दुखु जादोंलाय उथिदो फैदांसै एसेबां ओरै जालायनो आव नोंना ड्रेसा गजोब्बाय नै गोदान सोफिन नोङो बेगा दोनफिनदो सोफिननांसिगोन ना नोङो लेथ्रा जाबायना नोंना दे जल्दि खालाम जालायलांसै मालायफ्रा लाइन थानोसै मा दुखु जादों नोङो नोंखौ अनाखै रावबो आयौ फैयां अननोसै फैयां बामनो एला नानियानो हरदों गाबदोंमोन नोङो आयु एफा मोजां गथ'आनो मानो गाबनो लेखा रोङो फरायनोबो रोङो अन्थाव गुफुर गावदांनो मोसानोबो रोंलायनो आरो सल' खननोबो रोङो न' फैदो न'आव थांसै दे नोंबो बेग बादो आरो जायाखै जाथाराखै बेखौ सोजोब ओरै सोजोब बिदि सोजोबनाङो ओरै सिङाव सोजोबनांगौ सिङावसो ओरै सोजोब बिदि सोजोबनाङो सोजोब गासिबो सोजोब फैयां बामसै फै आं अननोसै फैदो आं मोनखायोना नोंखौ फै गसं दे आन्थि बुजायाखैनो जों बुवानो बेखौ मानोलाय दुखु जानांगौ ना अनखायोना नोंखौ जोङो एसे मोजां गथ'आनो फैदो बेग बानोसै दे बेग बादो ना नों न'आव थाङा आंसो थांनो गोजानाव थांगोनबा लांगोन आङो दे बेग बादो दे मानो अनाखै नोंसोरलाय दुखु जाजोब्बाय रावबो अनाखैनो दिनै रावबो अना दे फैदो एसे बेसेरा गथ'आ अन्थाव बाथावनो रावबो अनाखैनो